हेलौ लोगोफोर, बे समावहाय आरोबाव नोंथांमोनसिम मोनसे अपडेट लानानै फैदों भिडिअनि गेजेरजोंहाय। जोंहा बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थांगासिनो बिपिएफ सरकारा दिनैहाय बिनि गेजेरावनो माखासे बाथ्राफ्रा सावरायनायनि गेजेरजों जालांबाय। सोर एमसिएलए थागोन, सोर इएम थागोन, सोर चिफ थागोन। बिनि गेजेराव चिफआ हाग्रामा महिला सारानो थागोन। बिनि गेजेरावनो डिपुटि चिफ बादियै जोंहा भैरबकुन्द समस्तिनि देरहासार जानाय रिहन दैमारि सारखौहाय बेखौ डिपुटि चिफआव होनाय जाबाय। बेखौ जों खोनानो मोन्दों, जों भिडिअफ्राव नुनो मोन्दों। बिनिनो मोनसे क्लिप नोंथांमोना आं दिन्थिनानै होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। बेजोंनो लोगोसे जोंनि उदालगुरियावहाय मिनि सेक्रेटारि जागोन, जायनोखि जोंनि थाखाय मोनसे मोजां आरोना, मोजां फिथाइ बादि जों साननानै लानांगोन, मोजां होननानै जों साननानै लानांगोन। जायनोखि जोंनि बाक्सा, तामुलपुर आरो जोंनि उदालगुरि लोगोसे सानजानि जायफोरा गोदानै हाबनाय गामि, बिसोरनि थाखाय खामानि मावनो मोनसे मोजां सुबिदा, थांलाय फैलायनि थाखाय एसे खाथियाव मोननो हादों आरो बे जोबोद मोजां जागोन आरोना जोंनि लागै। बे जाफुंनायजों लोगोसे जोंहा खामानि मावनायफ्राबो मोजां जागोन आरोना। बेयावहाय जों क'क्राझाराव थांनो गोनांथि गैया बेबायदि। बेजों लोगोसे बिपिएफनि सासे फलिन्द्र मोसाहारि बिथाङा दिनै ओरैबायदि मोनसे थांखि लादों, जायनोखि आसाम बिधान सभा एसेम्ब्लि इलेक्सनावहाय हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टआव जालुकबारियावहा केन्डिडेट गसंगोन बिपिएफनिफ्राय। बे बाथ्राखौ बुंदों दिनै मिडियानि गेजेरजों। बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन। जोङो बेबादिनो सापर्ट खालामनांगोन ना, जों गुवाहाटियाव थानाय बर'फ्रा बर' केन्डिडेट सापर्ट खालामनांगोन आरो बिनि बादै गुबुनफ्राबो जोंखौ सापर्ट खालामखागोन जुदि हेमन्तनि एगेन्स्टआव गसंब्लाबो। हायोब्लाथ' जों जोबोद मोजां थांखि लादों आरोना। जों माखौ जोख्लायनो नाजानांगौ आरोना। बेजों लोगोसे बे भिडिअ क्लिपफोरखौ नायलांदो, जायावनोखि जों दिनै बे आपडेटखौ लाबोदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना भिडिअखौ। आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामनानै लागोन चेनेलखौ। ভোট দিব, অসমীয়া মানুহ ভোট দিব। জালুকবাৰী শিলিমু ইলেকশ্যন ৰাইজে কিমান ভাল পায় বেয়া পায় তুমি গম পাবা। মোৰো মানুহ আছে, মুছলিম কেইটাও মোক ভোট দিব, অসমীয়া মানুহ ভোট দিব, বড়ো মানুহ আছে 22,000 জালুকবাৰী। এই চব পাম মই। 22,000 ভোট আছে নেকি? বড়ো মানুহ, মুছলিম মানুহ 32,000 আছে। 22-32 কিমান হ'ল? 54। আৰু অসমীয়া ভাইকেইটা আছে না, ইও দিব। হিমন্তক চব ভাল পায় নেকি? নাপাই যাব। এইবাৰ খেলিমু ইলেকশ্যন। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ माबोरैहाय बुंदों बिथाङा। बेजोंनो लोगोसे रिहन दैमारिखौ एनाउन्स खालामनानै होबाय जे डिपुटि चिफ हिसाबै हाग्रामा महिलार सार, आरो बेजों लोगोसे माखासे सापर्ट दङ बेबादि। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन, नायलांदो। Elected MCLAs of BPF unanimously selects Srijut Hagrama Mohilari Sir as the leader of BPF Legislature Party BTC, proposed by Dehasat Basumutri and supported by the rest of MCLAs. Number 5. All the newly elected MCLAs of BPF unanimously selects Sri Rihan Demari as the deputy leader of BPF Legislature Party BTC, proposed by Tridip Demari and supported by the rest MCLAs. दा नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ दिनैनि बे भिडिअ टपिकफोरखौ बोरै मा जालांखो। जोंनि रिहन दैमारि सारनिसिमबो कंग्रेचुलेसन। लोगोसे जोंनि गेजेराव उदालगुरियाव मिनि सेक्रेटारि जानो थांगासिनो, बिनि थाखाय जोङो एसे गोजोननाय मोन्दों। जाय खामानिफोरखौ जों क'क्राझाराव थांनानै मावहैनो गोनां जायोमोन, दिनै गावनि जायगायाव जों खाथियावनो मावनो मोनगोन, बेफोरबादिखौ जों आसा खालामदों। आरो जों बिनि थाखायनो जोङो हारिनि थाखाय, गावनि जौगानायनि मोजांनि थाखाय जोङो भट होनानै दिनै बिपिएफखौ देरहासार खालामनो हादों। बेजोंनो लोगोसे जों आसा खालामदों सारमोननिसिम जेसेबांखिनि गोदान गामिफोर हाबदों आरो बिनिख्रुइ बांसिन हाबगोन, आरो बिथिंहाय समस्ति बारायनाया जाफुंगोन। बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिसिनि सिमाखौ जों बारायनानै लानो हागोन, आरो जोङो बयबो खौसे जानानै गोजोनै थानानै जों जयै मावनानै जों जौगाहोलांनो हागोन जोंनि ओनसोलफोरखौ आसा खालामदों। रायजो राजानि लुगैनायफोरखौ रायजो राजानि गेजेराव थानानै खामानिफोरखौ मावलांगोन नोंथांमोना जों आसा खालामदों। जायफोरा दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय साबायखर। भिडिअखौ मोजां मोनदों गाज्रि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो। लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना। भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर, आरो गुबुन भिडिअआव जों लोगो मोनलायबावगोन। बाय।